जोंनि MLA फ्रा थांनानै UPPL मडेल हिसाबै जोङो खामानि मावगोन। सरावनो नै होबाय गारिया जा हनै मानसिया बाब्राबगासिनो दं। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट बा भिडिअ लाना फैदों आरोना जोबोद गिलु बालु जाथाय दे जोबोद गिलु बालु जाथाय नोंथांमोना गोबां नुखादों जानो हागौ फेसबुकफोराव ससियेल मिडियाफोराव आरोना गेस टेंकार होनदों बेरफुनानै गारिया खामजोब्बाय बेजोंनो लोगोसे बेयाव थानाय ड्राइभार आरो हेन्डेलमेन खामथाबनानै थैबाय आरो बाब्राबै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्ला नुनो मोनगोन आरोना माखासे मानसिफ्रा भिडिअ एगारगासिनो दङ ना ओरैबायदि दुखुनांथाव खास्रि बिस्रि मानसिया खामथारबाय होनलायलायनाय बेफोरबायदि माखासे भिडिअ ओंखारदों आरोना बे समावहाय नोंथांमोना नायलांदो जाथाया बोरै जादों आरो बोरैबादि गिदिर अर जोंखावदों ओरैबायदि उखुन्दै जाखादों आरोना लामायानो बन्द जाखादों दसे सम नोंथांमोना बे समाव भिडिअखौ नायलांदो। सेस मानसिबो लागोजोब्बाय थैजोब्बायदां ड्राइभार जा हनै मानसिया बाब्राबगासिनो दं। थैबायलै हनै बाब्राबैनो थैबाय सेस सेस खाएर हे मेरे को लगा हाँ पुलिस ना बार बैठे थे ना ओ सेस तो की जगह है की जगह कुसुगांव हाँ ट्रैफिक नंबर लगा कुसुगांव सेस ड्राइभारबो थैबाय गासिबो थैजोब्बाय सेस नेशनल हाई रोडआवनो साफा इधर आ रहा है पूरा आ रहा है इधर ओए जोंनिथिं फैगौ जोंनिथिं खादो এটা गेसेगा আর নাই এখানে রাস্তা ব্লক কুসুগাঁও রায়কুমবাড়ি পুরা জুই জ্বলিছে आयु सब फाला थाजाला फैदों प्रमद बर'आ आसामावबो UPPL मडेलजों सरकार सालायगोन मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंदो आरोना बे समावहाय UPPL नि मडेलजों खामानि मावलांगोन ना बर' हारिनि थाखायल' नङा गासै हारियाबो मोनथाय दङ बे बाथ्राखौ बे गावनि खुगाजों बुंदों आरो बै समावबो बियो ओरैनो सोमावसारफ्लानानै सिप जानो गारजि लानो थाखायनो बियो ओरैनो सोमावसारफ्लादोंमोन बर' हारिफोरनि सिगाङाव गावखौ सासे लिडार दिन्थिफ्लानानै आरोना दिनै माबादि जाखोनि पलिटिक्सनि लुभिया लिडार जाबाय बिनि खुगानि रावफोर खोनासंदों मा बुंदों। जोङो 26टा जनगोष्ठीया बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जायो बे गासैबो खौसेयै थानांगो बुजाबुजियाव थानांगो मोजां थासारियाव थानांगो बिनि थाखाय जों खामानि मावदोंमोन आरो नंखायनो बे 5 बोसोराव जेबो जेंना नुजायाखैमोन बयबो हारिनि जेंनाफोरखौ सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनो नाजानाय एबा सावरायनाय बे बाथ्राया सोलिबाय थादोंमोन थिग बेबायदिनो आसामावबो 140 जनगोष्ठी दङ बिसोरनि थाखाय जों खामानि मावगोन जोंनि MLA फ्रा देरहाना थांनानै जायजों सरकार दागोन बेवहाय बै 140 जनगोष्ठीफोरनि राव थुनलाइ बिसोरनि हारिमु बिसोरनि रांखान्थि सोलोंथाइ समाजारि थासारि गासैखौबो जौगाहोनो थाखाय जोंनि MLA फ्रा थांनानै UPPL मडेल हिसाबै जोङो खामानि मावगोन। माला प्रग्राम खालामगोन बे मिशन जोबथा फारसेथिं जोङो फोसावगोन।